दिनै गोबां गोग्लैसोनाय बेखौ जौगाहोनांगौनि बाथ्रा दङ। गुबुनारिजों नारा नाथा गोबां थासारिजों जुजिनानै थांना थानो गोनां जायो। बेयाव मन'बलनिबो प्रयजन दङ। आं बेखायनो खावलायो जे मदैबारि दख'राया स्ट्रंलि खामानि मावनांगोन। रायजो राजाया दख'रा आफादजों मदद होनांगोन। होमबानो जोंनि हारिनि आरो समाजनि थाखाय मावनो लानाय जे थांखिफोर बे थांखिफोरा जाफुंसारगोन होननानै आं सानो। गोजोन्थों। गणतान्त्रिक देशआव मोनफ्रोमबो बोसोरबा बिसायख'थि जायो। दा 2024आव पार्लियामेन्टनि बिसायख'थि जागोन। 2025आव BTC बा BTR काउन्सिलनि बिसायख'थि जागोन। आरो बेबायदिनो 2026 आसाम बिधान सभानि बिसायख'थि जागोन। नैबे समावबो दिउरि काउन्सिलनि इलेक्सननि केम्पेइन सोलिबाय थादों। आरो गणतान्त्रिक देशआव बिसायख'थिया माने बोसोरबा फैयोखाय जोंनियाव काउन्सिल थाबाय, स्टेट थाबाय आरो पार्लियामेन्ट थाबाय। दा आं बे बाथ्राखौसो स्पष्ट बुंनो नागिरो जे बिसायख'थिया माने गावनि सम बादि फैगोन आरो थांगोन। दा बिसायख'थिखौ नायनानै एबसुआ मालाबाबो खामानि मावफेरबोआखै आरो मावनो गोनां दङ होननानैबो जों साना। बे जाबाय देशनि गणतान्त्रिक सासन बेबस्थानि मोनसे बिसायख'थि माने मोनसे रिप्रेजेन्टेटिभ सायख'नायनि मोनसे बेबस्था। आरो बे नोगोरारिनो देशनि गणतन्त्रआ बेखौ होदों। दा बेयाव सोरबाया जुदि बुङोब्ला एबसुआ दा बिसायख'थि फैदों बाइक रेलि लानो मोना, बिसायख'थि फैगासिनो दङ एबसुआ ओरै खामानि मावनो मोना, जों सोरनि बुंनायखौ लानानै नेनानै थानो? आरो सोरनिबा बुंनायजों जों ना उन्दुगोन, ना जों जागोन, ना समाजनि हाबाखौ जों गारना दोनगोन, ना जोङो माबा माने गुबुन खामानि मावगोन। बेयाव जातिनि सार्थनि थाखाय जोंनि आदर्श आरो नितिया मा बुङो? बड'फाया गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरखौ जोंनो होनानै गालांदों। आरो बड'फानि सिमाङा दिनै आद्रा जानानै दङ। दा दिनै जोङो BSc मोनबाय, BTC मोनबाय, BTR मोनबाय। नेक्स्ट जोङो आवगायलांबावनांगोन। उदां आरो जोंनि आबुं जि मोन्थाय बेखौ मोननांगोन। बिनि थाखाय जों पर्यायक्रमै हाबा मावलांगोन। दा बेखायनो जाय मानसिफोरा दिनै बेफोर बाथ्राफोरखौ बुंनानै मोजां मोनो, बिथांमोननि सभाब चरित्रआनो बिदि। आरो सोरखौबा बुंनानै सोरखौबा मुं सुनानै बिथांमोना गावसोर गोजोननाय लायो। आरो बिदिजों बिथांमोना जुदि गोजोननाय मोनोब्ला बे गोजोननायखौ लाबानो जाबाय, जोङो बुंनो गोनां गैया। खिन्थु हारिया जे जेंना दङ, हा हुनि सायाव एवारनेस लाबोनो गोनां दङ। हा हुखौ लानानै जोंनि माहारिया सांग्रां नङा। अथ'सो जों सन अफ दा सयल भुमिपुत्र होननानैबो जों बुङो। बेलेन्ड ब्लकआ जोंनिखौ बेंनायनि दायथ'आ जोंनि। सरकारा जेसेबां दायथ' दं जोंहाबो दायथ' दङ। सोलोंथाइखौ लानानै सांग्रांथि लाबोनाय खामानिया जोंनि। दा कम्पिटिसननि जुगाव सोलोंथाइया जुदि कम्पिटिटिभ जायाबा जों खुनु जायगायाव जायगा मोननाय नङा। फारसेथिं नोङो ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय, बे बिराद मोनसे इन्टारनेल माने बेमार बायदि मोनसे महामारि बायदि साग्लोबनानै दङ। बेखौ जोङो बादा होनांगोन, बन्द' खालामनांगोन। आरो जोंहा एकर्ड बायदियै जिखिनि दफा मावफुंजानांगौ आरो जिखिनि मावफुंजाबाय, बिनि सायाव जों रायजो राजानो मिथिहोदों। नङाबा रायजो राजाया सानगोन जे एकर्डनि दफाया मावफुंजायाखै, एकर्डआ मा जाखो, माला मावफुंजागोन। बिनि सायाव जेब्लाबो रायजोनियाव मोनसे सोंलु थायो। बे बाथ्राखौनो जों गामियाव फोरमायदों। आरो रायजो राजाया जोबोद आग्रहै, जोबोद गोसो गुदुङै जोंखौ खाम, सिफुं, जथा लानानै जोङो माने मोसानानै आरो बेम पार्टि लानानै जोंखौ बरायदों। देट मिन्स रायजोआ जोंखौ वेलकाम खालामदों। सोरबा सासेया बेबायदि बुंनायजों जोंनि हाबाफारिया थाद'नायनि बाथ्रा गैया। आरो बेबायदि मानसिनिखौ साननानै एबसुनि एजेन्डाया मालाबाबो माने डाइल्युट जाया, बरन्सो जों सक्तिशालि खामानि मावगोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।